handshake ไรนี่ตัวखुलुमबाय मान गोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जोङो सिमलाबारियाव हाबा जानो थाखाय थांगासिनो दङ देग्लाय बोसोरनि बेनो आंनि गिबि खेब हाबा जानो थांगौ नोंथांमोना अननानै नायलांबाय थाब्लानो जाबाय हाबाया माने हौवा गोदाना जोंनि गामिनि दिनैहाय हिन्जाव गोदाननि न'आ आरोखि ना हिन्जाव गोदाननि न'आ सिमलाबारि जोङो हौवा गोदाननि खावसे हिन्जाव गोदाननि खावसे हिन्जाव गोदाना बोरैबा बोरैबि नांदेर नुंदेर गुस्थि जायोनोलै ओमफ्राय हौवा गोदानाथ' जोंनि गामिनिनो स' हौवा गोदाननि न'आवहाय गाबोननि हाबाया ओरैबायदि स्पेसियेल जागोन नोंथांमोना नेनानै था आङो ब्लग बानायगोन स' लोगोफोर जोङो हौवा गोदान पार्टिजों थाङाखै जों दा आइजो आंजों स्पेसियेलि थांगौ जानो हागौ हौवा गोदान पार्टिया जाखांनानै फैफिनगासिनो दं खोमा टाइमा दा 1टा जाबाय नै जों थांबाय थानि होमब्ला 아까 지금 나봐야 뭐 나봐 어? 마트 비도 안 해요 나는 저ଠି 소피지엄발레 네 장자니 어디 잡아요 잡아 아래 많이 뜯었나 जोङो ओंखामखौ जाखांबाय देखाबाय थायाखैसो जानायखौहाय एबाराव जोङो सिङाव हाबा नायनि 갑니다. गय बागाना बरियाथार माथो नै वाव गय बागाना बरियालै नै बेखौहाय ओमफ्राय आङो ओरैहाय फार्स्ट टाइम बेनो फैफेरदों सिमलाबारियावथ' आं बहुद फैबाय नाथाय नै ओरैनि एरियायावहाय आं फार्स्ट टाइम फैफेरदों ने बाबु दा ओरैहाय कफि होदों नै लोंनो गोसोब्ला लोंनो हागोन लोङैथ' रा कफिया कफि लोंले आंलाय नायसै आंलाय लोंनो हानिले दिदि मेरि फैयाखै थुद' थांसै दा दासो जाखांदों लोंनो हाबावबाय
आरोबाव लामायावहाय जों हाबा जाना न'आव थांफिनगौमोन सासे मामाखौ लोगो मोनबावदों हनै हेन्डसेक लायनि र'